रायजोफोर बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरनाय जाबाय। नै आं दिनै नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाबोदों। नैबे थासोमलि था महा गिदिरथारलै नै बवा नै नायनोबा नाय रायजोफोर बेबायदि नुफेरदों नुफेराखै नै नाय बवा मस्थ' गिदिरमोन। बेबायदि खयथामान दोङो आंनियाव बहुद दोङो बेदरफोर जानो रोङासै 2 बोसोरनि बियो मस्थ' गिदिर। नै जानजिसे जायो आंदों बवा जानजिसे सोरबाफोर नुफेरबायना बेबायदि नै माबायदि जानो गोथाव जागोन माबायदि नायथारगोन आं दिनै मस्थ' गिदिर रायजोफोर। नै आं खिथिबावबाय थागोन नायलांबाय था। जोलैनो नांगौबा लांफैनो हागोनलै नै खै फुट जायो 3 फुट 2 इन्सि वा नै 3 फुट 2 इन्सि आरो इथिं गुदियाव आं दानस'ना गारबाय 1 फुटसोनि 4 फुट गोलाव जागौमोन नै वा औ आरो गलायखौ नायनोसै आरो नै गलाया 19 इन्सि दोङो 19 बिदिनो वा 19 माहाय बाराबावसो वा गलाया देनजारलै। सोरबाफोर नांगौबा जोलैनो दंफांखौ आंनियाव दोङो बेबायदि बेदर थांगोन आरो थासुमलिया नै देनजारलै नै गोजौ आं जिरायब्ला नै मिसां आंखौ बारलाबावोसो वा देनजार दोंसोबावो आंनियाव खैथामान आरोबाव बेदरा बिदि जाजाला अब्लाबो मोजां नङा माखासेफोरा बे एसे मोजांमोन। वा देनजारथारलै सोरबा नुफेरबायना नै कमेन्ट हर नुफेरबायब्ला बिदि मोनजाफेरबायबा बेसेबां गिदिर बे 19 इन्सि गलाय आरो 3 फुट गोलाव आरो 1 फुटनि खाथियाव गारबाय आं दानस'ना गुदिखौ रोदाखौ मस्थ' गोलाव देनजारथारमोनलै गिदिर थाङो 2 बोसोरनिमोन बियो।